हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोनानोखि कम्पिउटार टाइपिंनि साख्रि नागिरगासिनो दङ बिदिब्ला बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय आरो बे साख्रिया ओंखारनानै फैदों आसाम सेक्रेटारियेट थामहिनबा जनता भवन थिंजायनिफ्राय नोंथाङा जुदि ग्रेजुवेटब्ला आरो इंलिश लैंग्वेज आरो एसामिस लैंग्वेजआव कम्पिउटार टाइपिं खालामनो रोंगौब्ला अब्ला नोंथाङा बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेयो जादों आसाम गभर्नमेन्टनि जब माबोरै एप्लाइ खालामगोन बैसो बेसेबां जानो नांगोन मा डकुमेन्ट्स गोनां जागोन सेलारिया बेसेबां थागोन बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारनानै फैदों सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेन्ट थिंजायनिफ्राय आरो बेवहाय नोंथांमोननि जितु पोस्ट बे पोस्टखौ बेवहाय रोखा फोरमायनानै होखादों जे बेवहाय कम्पिउटार अपारेटर फर दा आसाम सेक्रेटारियेट गभर्नमेन्ट अफ आसाम बेनिफ्राय नोंथांमोननि जितु सेलारि थागोन बे सेलारिखौबो बेवहाय रोखा फोरमायनानै होदों जे नोंथांमोननि जितु बे सेलारिया 14,000 निफ्राय लानानै 60,500 सिम थागोन बेनिफ्राय ग्रेड पे महरै थागोन 6,200 आरो बेवहाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना नोजोर होनो गोनां जे नोंथांमोना जे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामगोन बेनि थाखाय नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि सार्टिफिकेट थानाय जानो नांगोन अब्लासो नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नायदो दानिया टटेल भेकेन्सि पोस्ट बेसेबां दङ सोरनि थाखाय बेसेबां पोस्ट बेवहाय नोंथांमोना ओंखारनानै फैदों बेवहाय नायब्ला नुनो मोनगोन टटेल भेकेन्ट पोस्ट दङ 86 टा पोस्ट दङ बेनिनो इंलिश लैंग्वेज कम्पिउटार अपारेटरनि थाखाय 68 टा पोस्ट थागोन एसामिस लैंग्वेज कम्पिउटार अपारेटरनि थाखाय 18 टा पोस्ट थागोन। बेवहाय बे खोथाखौ रोखा फोरमायनानै होदों जे बेवहाय नोंथांमोना जे पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामगोन बे पोस्टआव अर्थात नोंथांमोना जुदि इंलिश लैंग्वेजनि थाखाय एप्लाइ खालामगोनब्ला इंलिश लैंग्वेजआव नोंथाङा क्लियारलि थानाय जानो नांगोन अर्थात नोंथांमोना रोखा लिरनो हानाय जानो नांगोन। बेनिफ्राय जायफोर बिथांमोनानोखि एसामिस लैंग्वेजनि थाखाय एप्लाइ खालामगोन बिथांमोना एसामिस लैंग्वेजनि सायाव रोखा लिरनो हानाय जानो नांगोन। बेनिफ्राय दानिया फैदो नोंथांमोननि जितु रिजार्भेशन पोस्ट बेवहाय बबे केटेगरिनि थाखाय बेसेबां रिजार्भेशन दङ बेवहाय होखानाय बायदियै नोंथांमोना नुनो मोनदों जितु एसटिपि दङ एसटिपिनि थाखाय 7 टा पोस्ट बेनिफ्राय एसटी ओट्सनि थाखाय 4 टा पोस्ट एससीनि थाखाय 6 टा पोस्ट ओबीसीनि थाखाय 34 बेनिफ्राय आनरिजार्भ 25 बेनिफ्राय पार्सन विथ डिसेबिलिटि अर्थात पिडब्लिउडिनि थाखाय बेवहाय 4 टा पोस्ट बेनिफ्राय जायफोर बिथांमोनानोखि इकनमिकेलि वेकार सेक्सन ईडब्लिउएस बिथांमोननि थाखाय 6 टा पोस्ट बेनिफ्राय रिजार्भेशन थागोन वुमेननि थाखाय 30% आरो बेवहाय एक्स सार्भिसमेननि थाखाय 2%। दानिया बे पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेशन थानाय जानो नांगोन आरो बैसोआ बेसेबां जानो नांगोन बेवहाय होखानाय बायदियै नोंथांमोना नुनो मोनदों जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय आर्ट्स साइन्स कमार्सनिफ्राय ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानो नांगोन बेजों लोगोसे 6 मान्थ्सनि कम्पिउटार कोर्सनि सार्टिफिकेट थानाय जानो नांगोन। दानिया बैसोखौ नोंथांमोना नायोब्ला बेवहाय होखानाय बायदियै 10 निफ्राय 40 बोसोरनि गेजेराव थानाय जानो नांगोन अब्लासो नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय एज रिलेक्सेसन माखासे होनानै दोननाय दङ नोंथांमोना केटेगरि वाइजआवहाय बेनि जितु एज रिलेक्सेसन बेखौबो नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बेवहाय एससी आरो एसटीनि थाखाय 5 इयार्सनि एज रिलेक्सेसन होनानै दोननाय दङ बेनिफ्राय ओबीसी एमओबीसीनि थाखाय 3 इयार्स एक्स सार्भिसमेननि थाखाय 2 इयार्स आरो बेनिफ्राय पिडब्लिउडी जायफोरानोखि पिडब्लिउडी बिथांमोननि थाखाय 10 इयार्सनि बैसो रिलेक्सेसन खालामनानै होनाय जादों। दानिया फैदो सिलेक्शन प्रसेस बेवहाय सिलेक्शन प्रसेसआ मोननै फेजनि सायाव जागोन गिबि फेजावनो दङ रिटेन टेस्ट आरो सेकेन्ड फेजाव दङ प्रेक्टिकल टेस्ट बेनिनो जितु रिटेन टेस्ट बे रिटेन टेस्टआव गासै 100 मार्क्सनि थागोन बेवहाय मोनथाम साबजेक्टनि सायाव जागोन बे साबजेक्टफोरा जेनेरेल इंलिश 40 मार्क्स कम्पिउटार थियरि 40 मार्क्स आरो जेनेरेल एवारनेस 20 मार्क्स बेबायदिनो नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम लिरनो नांगोन बेनिनो टाइमिं दुरेसना थागोन 2 आवार्सनि बेनिफ्राय सेकेन्ड पेजनि जितु कम्पिउटार प्रोफिसियेन्सि प्रेक्टिकल टेस्ट बे 100 मार्क्सनि जागोन आरो नोंथांमोननि बे जितु एग्जाम बे एग्जामा गुवाहाटीयावनो जागोन। दानिया बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स गोनां जागोन होननानै बुङोब्ला बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों लेटेस्ट पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि एचएसएलसीनि एडमिट कार्डजों लोगोसे पास सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि ग्रेजुएशननि सार्टिफिकेटजों लोगोसे मार्कशीट बेवहाय होफानो नांगोन स्केन सिगनेचार एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन बेजों लोगोसे कम्पिउटार डिप्ल'मा नङाब्ला सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय होफानो गोनां जागोन। बिदिब्ला नोंथांमोननि जितु एप्लाइ बे एप्लाइआ अनलाइनावसो जागोन बिदिब्ला अनलाइन माबोरै एप्लाइ खालामो बेनि प्रसेसखौ आं बेवहाय नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। नोंथांमोना बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय गिबियावनो नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलाव नङाब्ला पिसिआव जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै सार्च बाराव नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनानै होब्लानो जाबाय recruitmentset.in नोंथांमोना बेबायदि लिरनानै सार्च खालामनानै हो बेनि उनाव आसाम सेक्रेटारियेटनि जितु वेब पर्टेल बे गेवनानै फैगोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों पोस्ट अफ कम्पिउटार अपारेटर बेनिनो नोंथांमोना बेवहाय
गिबियावनो जुदि नोंथांमोना बेवहाय एकाउन्ट बानायाखैब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे एकाउन्ट बानायनानै लादो बेनि उनाव मोनसे आइडि नाम्बार मोनगोन बे आइडि नाम्बारखौ होनानै बेवहाय लगइन खालामनानै लाब्लानो जाबाय स' बेबायदिनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन बेनिनो बेवहाय एप्लाइआव खालामनानै होयोब्ला नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि मबाइल नाम्बार इमेल नाम्बार आरो पस्टिंखौ होनानै बेवहायनो मोनसे आइडि नाम्बार बानायनानै लादो बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय लगइन जानानै बेखौ गोरलैयै एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बिदि राइट साइडआव नुनो मोनदों डाउनलड एडभार्टाइजमेन्ट दङ नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानैबो आबुङै मिथिनानै लानो हागोन बेनि उनाव फिउ इन्सट्राक्सन दङ इन्सट्राक्सनखौबो मिथिनानै लानो हागोन स' बिदिब्ला बेबायदिनो नोंथांमोना गिबियावनो रेजिस्ट्रेसन खालामना लादों बेनि उनाव नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै बिदिब्ला बिनि जिथु अनलाइन एप्लाइनि लास्ट डेट बे लास्ट डेटआ थागोन 20 फेब्रुवारि 2021 सिम 20 फेब्रुवारिनि सिगां नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो